Hai Lwgwpwr, नै आङो दा kwjima hannai देखायनो नागिरदों। kwjima हानगासिनो नै बाजैमोना। नै आदाजों बाजैजों हानगासिनो kwjimaखौहाय। दानि फार्स्ट हाननाया नै गैथारा। एसेल' मोनथारदों नै। गोरलै गोरलैथार नै, गोरलै गोरलैथार बिरादनो। गैथारा। एसेल'। जोङो आरो जिरायनानै नायगासिनो नै, दसे नायगासिनो जिरायनानै। आदाजों बाजैजों आरो हानगासिनो बेसेरा खस्थ'नो जाहोनो नागिरदों जोंखौ। हानखांबाय, दा मोनसे हानखांनानै नै बासिगासिनो दायो। नायलांबाय थादो। बिराद खस्थ'नि गेजेरजोंहाय kwjimaखौ हाननानै जानांगौ जायो। एकदम अरजानाय अबस्था गैला आखाइ आथिंफ्रा। देन्जार अरजाखादो। बासिखांसिगोनानो नै। बासिखांबायानो होनजायो आरो दायो बासिखांबाय नै। बासिखांबायानो दायो। एवनो लाहार फाहार लानो नागिरबाय नै kwjiमाया। नायदो लोगोफोर माबायदि मोनदों। नायनानै जानो लुगैदोंना लुगैयाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नायनानै जानो लुगैदोंना लुगैयाखै। बिराद अरजाबाय खिन्थु। आङो दायो एवनो लाहार फाहार खालामनो नागिरबायानो। एवनायखौल' खोन्थासिगोन आङो, जानायखौ खोन्थाला। जानो जाबायानो जानायालाय। नै हायबायानो आङो, हायबाय नै। जानो जाबाय। जासिगोन, जानायखौ खोन्थाला दे, इदिनो नायलायदो दे। बाय बाय।